हादरसायाव आयेन बेरेखायै हाबा मावनायनि हेंथायै पुलिस खुंथाया गोख्रों राहा लाबोदों। नाथाय अब्लाबो खुंथायनि मेगनाव हाद्रि सारनानै बेफोरबायदि आयेन बेरेखायै फालांगि खालामनायनिफ्राय खायसे सुबुङा गोजान जायाखै। बेबादि समावनो कार्बि आंलं जिल्लानि डकमकायाव पुलिसनि सेबनायाव आयेन बेरेखायै लाबोनाय गोबां बिबांनि जौ गोजा हमदों। गुबुन गुबुन सानफोरनि बादिनो डकमका थानानि एसआइ रितुपल सेनसुवानि दैदेननायाव डकमकायाव पुलिसनि मोनसे हानजाया NL07A2397 नम्बरनि गारियाव सेबनानै 75 कार्टुन जौ गोजा हमनो हायो। मेघालयनिफ्राय इम्फल फारसे ब्रयलार दावनि दाना लांनाय NL07A2397 नम्बरनि ट्राकनि सिङाव जौफोरखौ लाबोदोंमोन होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोनायजों लोगोसे ड्राइभार बिक्रम रय आरो गारिनि हेन्डीमेन मिस्लाय मुंनि लाइमोनखौ हमनो हायो होनना फोरमायदों। बे बिथिङाव हमजानाय ट्राक ड्राइभारा खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। कार्बि आंलंनिफ्राय धर्मेन्द्र खाख्लारिनि रिपर्ट, समनि रादाब। दादा आपना नाम तो? मोर नाम विक्रम राय। विक्रम राय। माने घर कौन? मोर घर तो गोलाघाट बरपথাৰ। আপোনাক কিহৰ কাৰণে এৰেষ্ট কৰা হৈছে ধৰিছে আজি? মই মেঘালয়ৰ পৰা মাল আনিছিলো অলপ গাড়ীত। কি মাল? মানে দাৰু। 75 কেছ আছিলে। ক'ৰ পৰা আনিছিলে? মেঘালয়ৰ পৰা? মেঘালয়ৰ পৰা ইম্ফাল। লৈ যাব। গম পাই নেকি? মালটো নাজানো, মই ফাৰ্ষ্ট টাইম নোট কৰিছো। এতিয়া মানে হোৱাটছএপত এনেকে লিংক আহে, সিহঁতৰ কণ্টেক্ট এনে দেখা দেখি হোৱা নাই এতিয়ালৈকে, নামো চিনি নাপাওঁ এতিয়ালৈকে, দেখা নাই, ফাৰ্ষ্ট টাইম লৈছো সেইকাৰণে। গাড়ীত কি লোড আছিলে? গাড়ীত এতিয়া মুৰ্গী দানা, মাছ মছলি দানা আছে। তাৰ মাজত লুকুৱাই আনিছিলে ন? তাৰ মাজত লগাই আনিছিলো। মেঘালয়ৰ পৰা লোডিং হৈছিলে? মেঘালয়ৰ পৰা লোডিং হৈছে। खुलुमबाय। क'क्राझार एबा बिनि खाथि खाला ओनसोलनि बेरामिफोरनि खाबुनि थाखाय गुवाहाटी एप'ल' हस्पिटालनि रोंगौथि गोनां इउर'लजिस्ट एबा किडनिनिबो रोंगौसा डाक्टर अम्लानज्योति शर्मा बिथाङा क'क्राझारनि जेडि र'डआव थानाय एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव बेरामि नायो। जायफोर बेरामिहा हासुनायनि जेंना, जेरै हासुदैया एसेल' गनाय, खनले खनले हासुनो ओंखारनाय, हासुनाय समाव आलौनाय, थामहिनबा किडनियाव अन्थाइ जानाय, किडनिनि टिउमार, केन्सार, प्रस्टेटनि जेंना एबा प्रस्टेटिक केन्सार टिउमार, आइजो आरो गथ'फोरनि हासुनायाव जेंना जानाय एबा इउर'लजिकेल जायखिजाया जेंनानि थाखाय स्क्रिनाव होनाय फन नम्बराव नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनो हागोन। किडनि स्टन एबा प्रस्टेटनि लेजार अपारेशननि थाखायबो नोंथांमोनहा बिथांजों कन्टेक्ट खालामनो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार, क'क्राझार।